हेल' एभ्रिवान खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेनसेबाव बरायनाय थाबावबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासे नायलांदोलाय आरो जायफोरा गोदानै चेनेलाव नायदों अननानै साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै होलांदो। नै जों दा सेरफां होननाय मोनसे जायगा दं नालाय बाव लोखि मेला जादों आरो बेयाव जोङो थांगासिनो दङ नै दा लामायाव दङ। सफैबाय नै मेलायाव टट'आ हरै सोआनो थाबायनोसै आरो ओरै दोननानैहाय बिसोर सिदाखा थांनाय दां एसे स्राङाव सफैबायना जोङो एसे स्राङावनो सफैनाया मोजां जादों। लामा हाबजेननायावनो ओमफ्राय नै बे लामा हाबजेननायनिफ्रायनो जा मिस्थिपान फानदों आरो ना जानो लुबैलायनाय मोदोमफ्रुनो। मेलायाव गान दामदोंमोन नालाय बेखायनो साउन्डखौ अफ खालामनाय जाबाय। सारि हनै दैयावसो नांबाय। For which stage Burmese vacation is over for just now and explore can be the views will also start from Nishi. First outfit ఏదైతే brunch outfit and love the colors and beaded dresses are so in the fashion and combination colors చాలా दे दखानदारा सुनानै ओरैजाय दखानबो जाजोब आरो ओरै सिदा थांबा थिख्राय बुंखा बग्रिबारि मोनलाहैजोबबाय लामाया। उन्दैफ्रा मालाय नैबावनो जाजोबथारदों जोंबो जानायनि बिनि चावमिनखौहाय। गेलेबाबो मोननो नागिराहाय बिराद गेलेबाय गैया मोना।
ओमफ्राय नैबे समावसो मोनबाय आरो नैबेयाव गेलेनानै दाउ मासे मोनबाय आंहा। ओमफ्राय ओरै बिनानाव मोनहाबो दाउ मानै मोनबाय बे जायगायावनो। औ 4-5 नय जेखुनु मोनसे नांबानो जाबाय। नय दहायनि सादावमोन। नायबायनो एबार 30 थाखा। एबार थांनोसैहाय गेलेनानैहाय। जों दा नै न'आव थांनो ओंखारफिनबाय। हाबफैबाय नै जोंहा। जाथ'वाखै दाबो जाथ'वाखै नांबावगौसो दाबो। औ साबस्क्राइबारखौ नांगौ। नैबाव आइनि बिब' दंमोन नालाय साखोमायाव बेयाव हाबदोंमोन आरो जोङो दसे। नै लोगोफोर नैबे दाउखौ मोनबोबाय नै मेलानिफ्राय। आंनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर। थेंक इउ स' माच जोबजासे नायनायनि थाखाय।